थानो थाखाय खावलायहरबाय। बर' थुनलाइ आफाद आरो बर' माहारि आरो बाखि जोंनि जेसेबां CEC थान्दै नोंथांमोन दं, नोंथांमोना बयबो जेराव दं बेहायनो गसंनानै थानो थाखाय आं खावलायहरबाय। आरो मोननै हाबाफारि जोंहा दंबावो। दायो दङ मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि। बर' थुनलाइ आफादनि जानानै मान बावग्रोजेनगोन। दा बिबार बावजेनगिरि जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मोसाहारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो बानजाय आफादखौ खावलायबाय। साबायखर थाबाय आरो बिथांखौ बे मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेननाय हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय आं खावलायबाय। आरो बेनि सिगां बिथांखौ मुंख्लंफोरनि बिहोमा आरो बिथांनि सानस्रिफोरखौ सुंद'यै फोरमायथिनो थाखाय आङो खावलायबाय। खुलुमबाय। मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लोगोसे लेङाइ आफादगिरिखौ लाफानानै गाहाय नेहाथारि आरो गुबुन बिबानगिरि बिथांमोन, बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि, मावफुं आफादगिरि, गाहाय नेहाथारिखौ लानानै गासै बानजाय आफादनि खावलायबाय। मेथाइखौ खननांसिगौ आरो बिथांनि उनावनो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' बिथां, रश्मि मेत्रे बिथांमोनखौबो बे बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि आब' रमिला इस्लारि, आबुखनि आफादगिरि बिभारानि नार्जारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि कास्तम बसुमतारी बिथांमोनखौ बे बिबार बावजेननाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय। जोंनि गुदि फोरोंगुरु आफादनि मानगोनां आफादगिरि UBPOनि एडभाइजार बिथां बिपिन गयारि बिथांमोनखौबो बे बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंहा त्रिपुरानिफ्राय सफैनो हानाय कक बरक साहित्य सभानि मानगोनां नेहाथारि रमेश देब बार्मा बिथांखौबो बिबार बावनाय
जों माबायाव जों ब्लकआव थिगानो